खुलुमबाय आंनि बे सोरां लामा बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा आरो लाना फैबाय आंनि बे सोरां लामा बड' चेनेलनि गेजेरजों। दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आं फोरमायनो सानो, गोबाव सम जाबायमोन नोंथांमोन आं इउटिउब चेनेलाव दिनै फैयो गाबोन फैयो बेफोरबायदिनो जाबाय थायो आरो समखौबो होबाय थानो हाया नालाय नोंथांमोन। होमब्लाबो नोंथांमोनखौ दासिमबो गोसोआव दं आरो नोंथांमोनाबो आंखौबो गोसोआव दं आरो मानो इउटिउब चेनेलनिफ्राय भिडिअ नागारला गोबाङानो सुलु आरो गोबां सोंलु बेफोरबायदि आंनाव कुइसन फैबाय थायो। दा होनब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो बेलेग बाहागोआव थानायखाय आरो बेलेग खामानियाव थानायखाय नोंथांमोननि गेजेराव गोसोबायदि भिडिअखौ लाबोनो फैनो हाया आरो नोंथांमोननो रोखायै फोरमायनो थाङोब्ला जोंनि न'आव नेट मोननो नागिरा, जोंनि न'आव नेट मोननो नागिरा आरोना नोंथांमोन। भिडिअखौ आङो शुट खालामबाय, शुट खालामनानै एडिट खालामबाय, गासिबो एडिट जाबाय। ओमफ्राय उनावबो नेट गोनाङाव ससे 100 मिटारसो थांनांगोन आरो होमबासो टावार मोनो। आंनि न'नि गोजानाव जेरैखि थाङा मानो 100 मिटार थांनांगोन आरो होमबासो नेटखौ मोनगोन आरो माने जोंनि माबायाव नेटआ नांनो नागिरा माने। बेखौ आं दिनै नोंथांमोननो रोखा फोरमायबाय। नङाबा आं भिडिअखौ लाबोबाय थानो गोसो जायो, नाथाय आपल'ड खालामनो आंहा गोबाव सम, न'आव खालामबाबो हरसेयाव 8 घन्टा गाहाम लानो नागिरो भिडिअ मोनसे 5 मिनिट 8 मिनिटआनो। होमब्लाबो नोंथांमोननि गेजेराव गोबां खस्थ' लानानै आं नोंथांमोननि गेजेराव माने भिडिअखौ आं बानायो, नाथाय आपल'ड खालामनो थाखाय आंहा बिराद उसुबिदा। दा बाथ्राया बेनो नोंथांमोन। दा मोनसे बाथ्राया आरो बुंनो थांबावो आं, माने लाइभआव मालाय गोबां इउटुबारफ्रानो, जोंनि माखासे बड' इउटुबारफ्रानो लाइभआव गोबां फैयो, नाथाय आं मानो लाइभआव फैनो हाया? नेट जायैनि थाखाय फैनो हाया नोंथांमोन। सोंदों नोंथांमोनाबो आंखौ वाट्सएपआव, बांसिन आंना सिगाङाव मबाइल नम्बर होनाय दंमोन नालाय माने गोबां मानसिनियानो आंनाव माने वाट्सएपआव फैबाय थायो आरोना, गोबां बायदि कमेन्टजों फोरमायहरबाय थायो। आं लाइभआव फैनो हाया नोंथांमोन, नङाबा आं लाइभआव फैबाय थागौ, नेट गैयिनि थाखायनो फैनो हाया। आरो नङाबा आं न'आव दैलि नोंथांमोनजों लाइभआव फैनानै डाइरेक्टलि रायज्लायगौ सानो, नाथाय हाया। होमब्लाबो नोंथांमोना जाखिनि आंखौ अननाय दं आरो मदद होयो बर'नि फिसा होनानै आंखौ, नोंथांमोनाबो आरो सिगां लामायाव आवगायनो थाखाय जोंखौबो सुबिदा राहा होयो आरो जोंनि बुंनाय रावफ्रा नंगौ जायो, आं बेखौसो हास्थायो। मानो होनब्ला जोंनि बुंनाय नंगौ रावजोंनो नोंथांमोननि सायाव जोङो, नोंथांमोनाबो गियान जा, नोंथांमोनाबो मोनसे जोंनि बुंनाय रावजों मोनसे साननो गोरों जाथों, बा जि बुजिखानाय रावआवबो नोंथांमोना बावनानै थाङो जोंफोरखौ बा जोंनि बाथ्रा बुंनायफोरखौ खेबसे खोमायाव सोना लायोबा नोंथांमोना गोसोआवबो थायो। थिग बेबायदिनो बै नोंथांनो खामानि गोनां आरो गोनांथि जाथारोबा नोंथांमोना गावखौ रैखा खालामनो हायो। थिग मोनसे बाथ्राया दा बे इउटिउबनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो सानदों, दिनै जों बा एबा आं सासे बड' इउटुबार बा आरो गोबां बड' इउटुबार निउसफोर दं आरो गोबां चेनेल बिथांमोन गोबां जोंनि बर'नि गेजेराव मदद होलायनायखौ नुदों, डनेसन होलायनायखौ नुदों, गोबां हेफाजाब होलायनायखौबो जों नुदों, नङा होमबा? जोंनि बर'आ खौसे होननानै जों बे सिनायथि मोनो। मानो होनब्ला जायफोर गामिफ्राव रोंगौथि थानायफ्राबो नोंथांमोना गाव गावनि रोंनायखौ लानानै दिनै सुजुनो नांगौ, गोदान गोदान मोजांनि थाखायसो, खिन्थु गाज्रिनि थाखाय नङा। सुजुनो हायो नोंथाङा मोजांनि थाखाय गोबां मोजां मोजां, नाथाय रावखौबो धोखा होनाय नङा। दिनै मोनसे बाथ्राया बेनो, गोबाङानो जोंखौ जोंनि माखासे जाय बिथांमोना जोंखौ इउटुबाव नायबाय थादों, गोबां बिथांमोना खायसे इउटुब चेनेल दं, खायसे इउटुब चेनेल गैया, होमब्लाबो बिथांमोना मबाइल गोदान लादों बा मबाइल स्क्रिन लादों आरो नोंथांमोना जायनो इउटुब चेनेल खुलियो बा फेसबुक खुलियो नोंथांमोना जोंखौ नुबाय थानो मोनो, नङा होमबा? गासैबो माने माखासे जिखिनि बर'फ्रा इउटुब चेनेलाव फैदों दिनै बिथांमोना जोंनि बैनि साननायाबो नंगौखौ बुंदों, बैनि साननायाबो नंगौखौ नोंथांखौ फोरमायदों आरो बैनि साननायाबो हारि समाजखौ मोजां खालामनो थाखाय फोरमायदों। आरो गासैबो लाइनानो बर' हारिनि थाखाय सानहरनानै नायोब्ला गोबाङानो बर' समाजनि थाखाय, मददनि थाखाय आरो खौसेथिखौ सिनायथि होनो थाखाय जों नों आंहा जायफोर टेलेन्ट दं इउटुबाव फै आरो टेलेन्ट फोरों। खिन्थु इउटुब चेनेलनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावो, जेनाखि जोंनि माखासे बड' इउटुबारफोर दं आरो गोबां जोंनि बड' इउटुबारफोर दिनै आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो गोनांथि गैया, नाथाय बाथ्राखौ बुंनांगौ जाना फैयो। मानो होनब्ला जोङो इउटुबाव फैदोंब्ला गाज्रिखौ फोरोंनो थाखाय फैनाङा, मोजांखौ फोरोंनो फै आरो जायफोरा बर' समाजनि आरो बर' हारिनि थाखाय मोजां मावनो रोङाखै दिनै बैसोरखौ फोरमाय, बुं आरो आइडिया हो। हब्रा हब्राजों नङा,
सोरखौबा सोनारनानै खोथा बुंनायजों नङा। बर' समाजाव माया खम जानानै दं, जोंनि बर' समाजाव माया सानस'नो हायाखै आरो दिनै बर'नि गामि गामि एलेकाफ्राव माया साबजायाखै, दिनै गोबां दिनै बैखौसो मोनसे सायख'नानै आरो बर'नि मेलेमनि साननायफ्रा माबादि जों बोहैलांगासिनो दं बेफोरखौ हानना बानाय, आं बेखौसो हास्थायो। दिनै माखासे गावजों गाव सोरबा बुंखुमा, दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो, दिनै मोनसे गामि दं बा मोनसे गामिनि गेजेराव गोबां बर' गामि दं, नाथाय जों बेरायना मोनबा जोंनि बर' गामिया माबादि साब सिखोनाव दं आरो माबादि लेथ्रायाव दं आरो बर' समाजनि साननाय मोनसे लामायावल' दंना गोबां रानना लानायाव दं। इउटुबनि गेजेराव बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आं। मोनसे गामिया बेनो। दिनै आङो जेब्ला आं ससियेल मिडियायाव फैयाखैमोन नोंथांमोन, अब्ला आङो बाहेराव कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन आरो जों गुबुन गामिखौ जों नुबोदों। गोदो बिसोरनि गामिया ओरैबायदि गामिमोननो, खिन्थु तामिलनाडुखौ लाना बुंसै नोंथांमोन, तामिलफोरखौ लाना बुंसै, बिसोरनि जायगाया गरम जागा आरो बिसोरनि जायगायाव अखा बांखा बारा हाया, खिन्थु सागर खाथि आरो बिसोरनि दैया गोबाब। नाथाय मोनसे बाथ्रा, सब जाथिनि गेजेराव सबसे गोग्लैसिनामोन बिसोरनि जाथियानो, दुखियासिन होनना बुंदोंमोन। नाथाय दायो बिसोरनि देशआव बा बिसोरनि देशआवनो होनना बुंदो, तामिलनाडु देशआव बिसोरनि MLA सो हौवा ना हिनजावफोरासो सलायो आरो दालायफ्रा हौवाफ्रा मावो, बेफोरबादिसो बिसोरनि माबायाव। दा बिसोरनि जायगाखौ दाना होयो, कम्पानियानो कम्पानि सबसे धोनिसिन जाबाय दा तामिलनाडु बादिया। दा आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बे बर' गामियाव दासिमबो लामा मोनसेयानो थिग गैया, दासिमबो दैनि खारनाय लामाया थिग गैया, दासिमबो मानसिनि थानाया गोसो बायदि नांगौ बायदि सुबिदा गैया। बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननो बुंनो सानदोंमोन आरो दा आं बुंफोरना होबाय आरो नोंथांमोना खोनासंबाव। दा जों मा साननांगौ, जोङो जेब्ला सरकारनि मोनसे अनसुंथाइ मोनगोन खोमा होननानै नेनानै थायोब्ला बेबादि नङा। गामि बादि लानानै लामाया एसे गाज्रिब्लाबो मोजां खालामना लानांगौ। लामाया थिगब्लानो गामिखौ नायनो समायना नुयो आरो मोनफ्रोमबो न'खर न'खर बिबार बारि जायोब्ला न'खरखौबो नायनो समायना नुयो। नोंथांमोन दिनै बिसोर गारि साइकेल सालायजायो ओरैबादि जायगा दं, खिन्थु ना जायगानि गामिफोरखौसो आं बुंदों, रावखौबो आं मुं लाना बुङाखै। गामि जायफोर गेदेर गोलाव नोंथांमोन दं, नोंथांमोना बेफोरखौ एसे नोजोर बोनानै गावनि जायगाफोरखौ बिफां लाइफां गायनायजों मोजां बिफांखौ गायना हो आरो लोगोसे लामाफोरखौ नायनो समायना खालाम। दिनै सरकारनि होनायखौ आसा दा खालाम। नों आंहानो जेब्ला बे जायगाखौ नांगौ होननानै, बे हादानखौ नांगौ, बे गामिखौ नांगौ होननानै दिनै बेयावनो न' लुनानै मोनसे स्टाइल खालामगोन होननानै, मोनसे बर'नि हादोर खालामगोन होननानै गोबां मानसि जोंनि बर' सुबुङा बेफोरबायदि जि जायगायाव थादों बेयावनो मोनसे इस्था खालामना लादों। नाथाय थानायनि जायगाफोरखौबो थासारिखौ मोजां खालाम। दिनै आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। दिनै नोंथांमोना आंनि बुंनायखौ गेदेर साना लाबा उन्दै साननानै नोंथांमोना आंखौ नंगौ बाथ्राखौ बुंनाय बादि मोनोब्ला नोंथांमोना आंखौ लाइक खालाम आरो नोंथांमोना जुदि बुंनायखौ मोजां मोनाखैबा नोंथांमोना डिसलाइक खालाम। दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखिनियानोसै, लाना फैबाय थागोन समनि गेजेराव। नोंथांमोन खुलुमनाय जासिबाय। जै बर' हारि।